बर'हा मोनसे सिमां दंमोन बे सिमाङानो जाबाय बर'लेण्ड बे बर'लेण्डखौ जोङो दिनैसिमबो मोननो हायाखै जायनि जाहोनाव दिनै बनसुनि जगे बनसुनि दारै जोङो दिनै बे कनफारेन्सखौ जों मोननो हादों फैगौ दिनै 25 तारिख 26 तारिख 27 तारिख खालि ट्राइबेल जिरगे कनक्लेभ बेखौ जों मोननो हादों दा बिनि दारै जोङो मोनसे सिमांखौ जोङो साक्सेसफुल खालामगोन होननानै जों मिजिंथिदों बेनिखायनो आङो रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायो रायजो राजाफ्रा बयबो जाहाथे बे जितु प्रग्राम 27 तारिख प्रग्रामाव अपेन सेसनाव बयबो जाहाथे नुजाफैनो हायो बेखौ जों खावलायथिबाय आरो बयबो जाहाथे फैनानै जोंनि बनसुनि जि उद्देश्य बे उद्देश्यखौ जों साक्सेसफुल खालामो बेजों लोगोसे जोंनि जेनोखि प्रग्राम 25, 26, 27 नि थाखाय जोङो जिखौ जों मावनांगौ दं पारमिसन बे पारमिसनखौ जों गासैखौबो लाजोब्बाय आरो डेलिगेट सेसनफोरनि थाखाय थानायनि जिखि जायगा बिनि पारमिसनखौ जों लाबाय आरो पाब्लिकफोरनि थाखाय जानाय लोंनायनि थाखाय जों रेडि जों खालामबाय बेनिखायनो बयबो जाहाथे पाब्लिकफ्रा कुनु उनफिना जासे जाहाथे जोंनाव बयबो नुजाफैनो हायो बिनि थाखाय जोङो आरसिनि जानानै गुरैयै खावलायहरबाय।